गासैनिबो सिगां जों बयखौबो गोथार मेगनजों नायनानै सुखु आरो दुखुआवबो बेंनानै लाग्रा बे सोरजिगिरि इसोरा मान आरो समायनाय जाथों। आरो नैथियाव बे इसोरखौ मोजां मोनग्रा आरो बेनि हुकुमखौ मानिग्रा मानिजाथाव सिबिजाथाव गेदेमा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे गोथार जिरायनाय साननि गेजेरजों नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोहरनाय जाबाय। आं दिनै नोंसोरनि सिगाङाव खोन्थानो आखायाव लादों एबा सावरायगोन मार्कुसनि सुजुनाय गाहाम खौरां 8:37 सिरि मानसिया गावनि जाहोननि बदल मा होगोन। संसाराव मानसिया इनाय मावनानै गासैबो पापजों सुफुंजाबायमोन आरो बे पापानो गासै मानसिफोरखौ नोरखौ लांनो थामथिम जाबायमोन। नाथाय इसोरा गावनि गोथार आखाइजों सोरजिनायखाय उन्दै गथ'खौबो बियो हफायथों साना आरो पापी मानसिनि थैनायाव खुसि जाग्रा इसोर नङैखाय बियो सोरगोनि सासेल' बासायगिरि हिसाबै जिसु ख्रिस्ट'खौ थोनहरबाय। थामहिनबा गावनो संसाराव फैबाय आरो गासै मानसिखौ उदांस्रि होयैनि आगु बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। संसाराव मानसिया हाजिरा आरो साखरि जेखि खामानि मावा मानो मावनायनि बिनिमयखौ मोननो जुनै जों बयहाबो क्षमता थायो। थामहिनबा बिमा आरो बिफाया फिसाफोरखौ जोनोम होखांनायनि उनाव साजानायखौ लानानै जोनोम होनाय आरो दुखु दाहाखौ गोबानानै खांबोनायनि फिननायखौ मोननो लुबैयो। जेरै नायदे बोसोन बिजाब 23:22 सिरि लेबि बिजाब 19:32 सिरि एफिसुस 6:1 सिरि। बिफानि बुंनायफोरखौ खोनासंदे, बे नङाब्ला नों उजियामोन। जेब्ला नोमाया बुरियो अब्ला नोङो बेखौ अन। बाइबेलाव मावनानै मोननांगौनि गोबां बिख'नायफोर दं। थिग बिदिनो सोरजिगिरि इसोराबो सोरजिजानाय मानसिफोरनिफ्राय मोननांगौ दं। जेरै नायदे माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 22:37 सिरिनिफ्राय 39 सिरि हुदा बिजाब 6:5 सिरिनिफ्राय 7 सिरि बोसोन बिजाब 14:21 सिरि। जिसुआ बुंदों, नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै जिउजों नोंनि गासै हानायमानिजों नोंनि फोरबो इसोरखौ अन। आरो नैथि गुबुन मोनसेया जाबाय खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन। नोंनि खाथिनि मानसिया सोर? थामहिनबा नों माब्लाबा जिसुखौ नुबाय ने? नायदो नाम्बार 1 खाथिनि मानसि जेसाया 1:17 सिरि जेसाया 61:1 सिरिनिफ्राय 3 सिरि। गाहाम मावनो सोलों, न्याय बिसार खालामनो हास्थाय, नासय जानायफोरखौ बेंदो, मावरियानो लागै न्याय बिसार खालाम, बालन्दिफोरखौ मामलायाव सुंदो। बिदिनो संसाराव गोबां दुखु एबा दाहाफोरजों गबनांनानै गोदोनानै दं, बिसोरनो जोंनि खाथिनि मानसिया। नाम्बार 2 जिसुखौ नुनाय। नायदो मार्कुसनि सुजुनाय गाहाम खौरां 9:37 सिरि रमनि 12:15 सिरि बोसोन बिजाब 20:21 सिरि। जायहा आंनि नामै बेबायदि गथ'खौ नाजावगोन बियो आंखौनो नाजावबाय, आरो जायहा आंखौ नाजावबाय बियो आंखौ नङा, नाथाय जायहा आंखौ थोनहरदों बेखौनो नाजावबाय। गाहाम शास्त्रआव बेबायदिनो जिसुआ गोबां दृष्टान्त होनायनि गेजेरजों जोंखौ फोसाबनो हास्थायदों आरो नुजानो लुबैदों। बियो बुंदों, गावनि मेगनजों नुनाय बिदा फंबाय एबा बिमा बिफा थामहिनबा गावनि गासै देरसिनफोरखौ नुवाखैब्ला थाखोमानाय गोथां इसोर आफाखौबो बियो नुनो हायाखै। थिग बिदिनो गमामा नों सोरबा सासेखौ बिनि गोमालांनाय गियान एबा नखर आरो जब्रानि बिसिनायाव थानांनायफोरखौ नायसन। जेरै गियान गोमालांनाय सुबुं एबा नखरखौ मोजां सुबुरुन होनानै लाबोबायब्ला आरो जब्रानि बिसिनायाव थानाय सुबुंखौ आरजनि गेजेरजों बोखांबायब्ला बेयावनो नों जिसुखौ नुबाय। मानोना नों जिसुनि जोहैसो बिसोरखौ मोजां खालामनो हादों। बेफोरनो इसोर हामजानाय खामानि
आरो बे हाबाफ्रानो जिसुआ जोंखौ बासायनायनि बदल होफिननाय। इसोरा जोंनाव रां रुफा बिया, बियो जोंनि गोसोखौसो। नायदो गितफोरनि 52 नाम्बार 17 सिरि 3 जहन 4 सिरि। इसोरजों नाजावजाथावथाव बुलिया मन गेब्लेनायासो। गेब्लेनाय आरो गिलिनाय गोसोखौ नोङो फोरबो गुस्थि फेन्नाय नङा। नोंखौ माजों समायना नुयो? 1 नम्बर मोजां महरजों, 2 नम्बर सना रुफा एबा गहेनाजों, 3 नम्बर धन सम्पतिजों। महर मुस्रि सना रुफा धोन दौलत गाज्रि बे नङा। बियो नोंनि हायावनि समायनायल'। नाथाय जेब्ला नों सोरजिगिरि इसोरखौ अनग्रा आरो गासै सुबुंखौ समान मेगनजों नोजोर होनो हागोन, अब्ला सना रुफा महर मुस्रि धोन दौलत गोनांनिख्रुइ इसोर आरो मानसिनि सिगाङाव बयनिख्रुइबो समायनासिन। इसोरजों अनजाग्रा लोगोफोर, मेगन गुनुखा सुबुंफ्रा माब्लाबाबो खानानि भाव दाला। नों जेरावखि आगान सुरा माने एबा जेरावखि थाङा मानो नोंनि इसोरखौ लोगोआव लाफा। मानोना नों इसोर आरो मानसिनि सिगाङाव गोरोन्थि मावफ्लाङै बादि आरो गासैयावबो देरहासार जानो हानाय बादि। नायदो गितफोरनि 91 नाम्बार 3 सिरिनिफ्राय 12 सिरि। गितफोरनि 145 नाम्बार 19 सिरि। जसुआ 10 बालाब 4 सिरिनिफ्राय 15 सिरि। बिनो नोंखौ सानाय जेनिफ्राय आरो आद्रि खालामग्रा मोरोननिफ्राय रैखा खालामगोन। बियो गावनि गांखंफोरजों नोंखौ खोबनानै लागोन आरो बिनि गांखंफोरनि सिङाव नोङो आश्रय मोनगोन। बिनि सैथोआ दाहाल आरो जाथेग्रा आगजु जाबाय। बेनि जुनै नोङो हराव गिख्रं होनायखौ नङाब्ला दिनाव बिरग्रा बोरलाखारफोरखौबो गिनाय नङा। खोमसियाव थाबायनाय मोरोन आरो सानजौफुआव दाउरा मावरा सिथारग्रा रगखौबो नोङो गिनाय नङा। नोंनि साखाथियाव 1000 मानसिफ्रा गोग्लैब्लाबो बेफोरो नोंनियाव सफैनाय नङा। नोङो गावनि मेगनजोंल' नायहरनानै दुष्टफोरनि फाल्था लाजानायखौ नुगोन। मानोना नोङो प्रभु, आंनो आश्रय होग्रा, नोङो गोजौसिनखौ गावनि खुलि खालामबाय। बेनिखायनो नोंनि सायाव मुंबो निदान जानाय नङा आरो मुंबो दुखुआ नोंनि थाम्बुआव फैनाय नङा। मानोना नों जेरावखि थाङा माने बियो गावनि आर्फफोरखौ नोंखौ रैखा खालामनो हुकुम होगोन। नोंनि आथिंफ्राव अन्थाइयाव सौथुनाय नङा जासे बिसोरो नोंखौ आखाइफोरजों दिखांनानै लागोन। जुदि जों इसोरनि हुकुमनि सिङाव थानानै बिनि बासायनायनि आब्रुथिखौ खोन्थायोब्ला, जों जेब्ला इसोरजों अनजानायनि बदल अननाय होयोब्ला। जोबथारनायाव फिन खेबसेबाव गोथार जिरायनाय सान आरो फुंबिलिनि गोजोननाय आरो आंनि गोरबोनि रंजानायखौ मान गोनां खोनासंगिरि गेदेर उन्दै साफ्रोमनोबो जासिहरबावबाय आरो दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।